Salah semua. Adalah salah semua. Halo. Buhum berapa? Buhum berapa? Buhum berapa? Bapak गथ'फ्रा हनै जिबायदि गेदारिं खालामदों माने ओइ बासाबो थाथेना होलायबाय एकदम दावखा बिदैनि शुटिं नायदों स्टुडेन्ट दिस इज स्टुडेन्ट लाइफ होनो आरो माने बाह इन्टारेस्टिं जादों वाव फिलिंस बाबु फिलिंस नै ओरैबो फिलिंस जाजोबदों माने टाउनाव लादोंथ' माने मानसिफ्रा एकदम गेदारिं जाजोबदोंलै रायजोफोर बेस्ट कमेडि दावखा बिदै मुभि जाबायना नै लामायाव लोगो मोननानै एकदम गेदारिं थारलै मानसिफ्रा दावखा बिदैनि थाखाय एकदमबारे रेडि गेरेजनि मालिक बिथां मेन्डेला दे गेरेजनि मालिक थाव फोनगासिनो देलायगासिनो